गोजोन फुंबिलि लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरफिनबावनानै नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय। आसा खालामदों नोंथांमोन साफ्रोमबो इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव जोबोर मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। स' माथोआ थांखवा जादों मानोबा स्मार्ट जायाखै बुंनाया। थ' फुंजानि भिडिअ बानायनाय नालाय बिदि जादों जानोबो हागौ। थ' जियानो जा, जायफ्रा चेनेलाव गोदान फार्स्ट टाइम दिनैसो भिजिट खालामदों, चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअ लाइक खालामनानै होलांब्लानो जाबाय आरो भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो नुसारो। थ' लास्ट आपडेटआनो जाहैबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसा आफादनि बिसायख'थिखौ लानानै आखि बर'नि गाज्रि आखु। थांनाय 18 नभेम्बर मोनाबिलिनि 11 रिंगासो समाव देबोरगाव गयबारि गामियाव लोगोखौ दोनलांनो थांनायाव मुलुगसोलोंसालिनि सासे फरायसाखौ गाग्लोबदों आरो जाथायखौ दबथायनो थांनाय मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादनि हान्जाखौबो थामहिनबा हान्जानि सायावबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जानोबो हागौ, जायखिजाया बिथाङा स्टुडेन्ट जानो हागौ। थ' जियानो जा, आखि बर' बिथांनि हान्जाया गाग्लोबदों। स' बिनि सायाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बारग' जेनेरेल सेक्रेटारि नेरसोन नार्जारिया मा फोरमायखो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों होगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायखांनायनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। ये वीडियो में जो देख रहा है ब्लैक ड्रेस पहना हुआ है, ये आखी बोरो है, फॉर्मर जनरल सेक्रेटरी ऑफ बडोलेण्ड यूनिवर्सिटी और टीम विजन के सपोर्ट में आया है। उसके बाद एक स्टूडेंट जब अपने दोस्त को ड्रॉप करने के लिए गया था तो उसके गाड़ी को रोक के उसके ऊपर अटैक किया। अटैक करने के बाद जब यूनिवर्सिटी का जीएस नेरसन नर्जरी उसको प्रोटेक्ट करने के लिए गया था तो उसके ऊपर भी अटैक किया। यूनिवर्सिटी पहुंचने तक अटैक किया उनके साथ। फिर उसको सेल्फ डिफेंस में मजबूर किया। उसके बाद उन लोगों ने खुद के गाड़ी को तोड़ के दिया और जितना भी ये सब एलिगेशन लगा है वो सब फेक है। खुलुमबाय बयनिसिमबो गासैबो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन, मैया जानानै थांनाय जिथुनाखि घटना, बे जाथाया जाहैबाय बिराद दुखुनांथावना बाथ्रा जे जोंनि टीम प्रस्पेरिटिनि माखासे गथ'फोरखौ देबोरगाव गयबारि गामियाव जे लाखिनानै दोनदोंमोन। बे समाव आंनो खबर फैदोंमोन। आं बे समाव इउनिभारसिटियावनो दंमोन। बे इउनिभारसिटिनिफ्राय थांनानै आं खबर लाहैदोंमोन। बे खबर लाहैनाय समावहाय बिथांमोना जोंनि गारि आरो जोंनि मानसिफोरखौ बुनो एकदम नाजाबाय थादोंमोन आरो गारिखौ बुबाय थादोंमोन। आरो बे समावनो जोंनि पुलिस जायफ्रा प्रखाखनिकफोर बिथांमोनाबो सफैनानै दंमोन। बिथांमोनाबो सिचुएशनखौ नायनानै बिथांमोनाबो सल्भ खालामनो नागिरदोंमोन आरो जोंबो सल्भ खालामनो नागिरदोंमोन। नाथाय मिस्टार आखि बर'नि जायफ्रानाखि गुन्डाफोर आरो जायफोरानाखि डेभिड आरो डायमन्ड, दिपनजय आरो मिस्टार पवन, बिथांमोना आखि बर' आरो पवन बिथांमोना सानैबो एक्स बिथांमोननि लिडावनो दिनै बैफोरबायदि जाथाया जादोंमोन। आरो जों बे सिचुएशननिफ्राय जोङो फैनो नागिरदोंमोन। नाथाय जोंनि मानसिफोरखौ, जोंनि हस्टेलनि गथ'फोरखौ, टीम प्रस्पेरिटिनि जायफोरानाखि गथ'फोर बिथांमोनखौ, जायफोरानाखि बिपिएफनि सेंग्राफोर बिथांमोना जोंनि गथ'फोरखौ बुदों आरो आंखौबो इउनिभारसिटि गेटसिम इभेन बिसोरो जोंखौ होसोदोंमोन, जोंखौ एटेक खालामनो थाखाय जोंनि हस्टेलनि गथ'फोरखौ। नाथाय बे जाथायखौ जोङो नायै जोङो बे बुस्थुखौ जोङो सह्य खालामनो हायाखै। बे जाथायाव गोबां बिपिएफनि आखाइफोर दङ। गोबां बिपिएफनि जौ मदारु जायफ्रानाखि जौ लोंनानै जायफ्रानाखि दादागिरि बिथांमोना बे जाथायखौ खालामदों। आरो जिथुनाखि भिडिअ नोंथांमोना नुनो हादों, जिथुनाखि बुलाय सोलाय ओरै खालामनानै जिथुनाखि फेक एलिगेशन, बेफोर बुस्थुफोरखौ बिथांमोननि लिडावनो जादों होननानै आङो बुंनो थाङो। आरो बिथांमोना जिथुनाखि फेक एलिगेशन लानानै दिनै स्टुडेन्टफोरखौ मेनिपुलेट खालामनो नागिरदों। मिस्टार आखि बर'आ बुजिनांगौ, बिथाङा गावनो सासे बारग' जेनेरेल सेक्रेटारिमोन। नाथाय आं सासे प्रेजेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जानानैब्लाबो आंखौ दिनै बिथांमोना ओरैबायदि साजायनानै दिनै गोबां खोथाफोरखौ लानानै फेक एलिगेशन होगासिनो दङ, स्टुडेन्टफोरखौ मेनिपुलेट खालामगासिनो दङ। बिथांमोना सानदोंखि इउनिभारसिटिखौ, स्टुडेन्ट पलिटिक्सखौ बिथांमोना गाज्रि खालामनो आरो
बिथांमोननि जेनाखि सिमां नुनाय बे सिमां नुनाय फेलें जागोन आं बेखौ सानो आरो गासैबो फरायसुलि लोगो नोंथांमोना थारखौ बिजिरगोन आरो नोंथांमोना गावनि बेसेन गोसा भटखौ दिनै जायफ्रानाखि केपेबल जायफ्रानाखि केन्डिडेट बिथांमोना बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामगोन आरो आं सानो दिनैनि बे इलेक्शना पलिंआ दिनै मोजां जानानै थांगोन आरो बिपिएफनि जायफ्रानाखि गुन्डागिरिफोर बिथांमोना मोजाङै गावसोरनि मानसिफोरखौ सामलायोबा मोजां जायो मानोना बिराद जोंनि इउनिभार्सिटिनि पलिटिक्सखौ लानानै बिथांमोना पलिटिक्स खालामनो दा सानथों बेखौनो आं बुंनानै आङो बेयाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो